ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि जिखिनि मोन्थाय बेफोरखौ खर्ब खालामनायनि गेजेरजों दिनै सोरनोबा जोंनि मोन्थायखौ होनो नागिरनानै थाखानायफोरखौ फोजोबनो नाजानाय बे षड़यन्त्रफोरा जोंनि थाखाय मोजां नङा। गोजोन गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै भारत सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ, आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ, बेखौ बिथांमोना जेरैखिजाया मावफुंनानै होनांगोन। नङाब्ला जोंनि सोमावसारग्रा आफादफोर बा रायजो राजानि फ्राय आरोबाव बिनि मोनसे खुद्रिखांनाय आरो जांख्रिखांनाय बियो फैफिननो हागौ आरो जेब्लानो फैफिनो बेनि दायनिगिरिया भारत सरकार होननानै जोङो सानगोन आरो जोङो बुंनो गोनां जागोन। लोगोसेयै दिनै जेनाखि जोंनि नुजानाय जेनाखि मोनसे जेंनाफोर जेनाखि जोंनि थाखानाय माखासे नोगोरारिफोर बा थाखानाय माखासे जोंनि ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि जिखिनि मोन्थाय बेफोरखौ खर्ब खालामनायनि गेजेरजों दिनै सोरनोबा जोंनि मोन्थायखौ होनो नागिरनानै थाखानायफोरखौ फोजोबनो नाजानाय बे षड़यन्त्रफोरा जोंनि थाखाय मोजां नङा। बेनि थाखाय आसाम सरकारा सानफिननाया मोजां, बेनि थाखाय जोंनि लकेल गभर्नमेन्टआ सानफिननाया मोजां। बिथांमोननि जौगानायनि थाखाय, बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना मा बेबस्था खालामनानै होनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो बुंबोदों आरो लकेल गभर्नमेन्टखौबो जोङो बुंदों। नङाब्ला थाखानायफोरा इन्डिजिनियासफोरा बेवहाय इनसिकिउर जागोन। इनसिकिउर जायोब्लानो बेवहाय बायदि मैया हांगामा, बायदि मैया मोनसे सोमावसारनाय, बायदि मैया आन्दलन जायो। जेरै कार्बि आंलंआव जादों, जेरै जोंनि बिटिसिआवबो जादों, आरोबाव बियो दाब दाब जायगायाव जागोन। बेनि थाखाय जोंनि जेनाखि मोन्थाय आरो जोंनि सिकिउरिटि आरो सेफगार्डनि थाखाय जेन सरकारा मोनसे जिथु दायित्व दङ बेखौ फ्राय मोनसे सिन्थानि गेजेराव मावथों, जों बेखौ लुबैयो। गोजोन्थों। दुलाराय फरायसा आफाद हिसाबै कार्बि आंलंनि जाथायनि सायाव जोङो प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों जाथायखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो कार्बिफोरनि जिखिनि बा कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोरनि बा इन्डिजिनियासफोरनि जिखिनि मोनसे मोन्थाय, जिखिनि प्राप्य, जिखिनि राइट्स, जिखिनि सम्पद, बियो जेरैखि जाया खर्ब जानो मोना। बे हानि मोन्थायानो जाथों बा गुबुन गुबुन साख्रि बाख्रिनि मोन्थायानो जाथों, बेवहाय गुबुना बेवहाय जेन इलिगेलि बेखौ लानो हानाय बेखौ जोङो माब्लाबाबो लुबैया। बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे दायित्व दङ आरो जोङो दिनै नुदोंबो जे आसाम सरकाराबो एसे सिटुवेसनखौ टेकेल खालामनायनि गेजेरजों बिनि मोनसे सुफुंनायनि जिखिनि मोनसे लामा बेखौ जोङो लाहांनायखौ नुदों। दिनै बिजिआरआव जेनाखि मोनसे ट्रेड लाइसेन्स होनायनि बाथ्रा बेखौ दिनै केन्सेल खालामजोब्बाय। बेखौ चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा बुंदों। बेल' नङा, बेखौ नोङो जास्ट मोनसे डेमेज कन्ट्रलनि थाखायल' मावनानै दिन्थियोबा जानाय नङा, बेखौ पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय आसाम सरकारा मावनानै दिन्थिनांगोन। अब्ला सरकारनि सायाव बयहाबो फोथायनाय थागोन।